बेंटल फरायसालिमानि गायसनगिरि गोरायुं डक्टर रनजित कुमार नार्जारिया आजिरा मोनबाय। बे बुब्लियावनो बिथांखौ दिनै गाजा गोमजायै फरायसा फरायसुलि गासै आयदानि लोगो बिबुंगोरा बिथांमोनहा गाजा गोमजायै बिदाय होनाय जायो। 1994 मायथाइनिफ्राय जागायनानै 2025 मायथाइसिम बिथां डक्टर रनजित कुमार नार्जारिया बानाय मेंनाय गैयालासे बेंटल ओनसोलाव थानाय बेंटल फरायसालिमानि गोरायुं बिबानखौ लानानै ओनसोल लुखांनायनि आरो फरायसा सुबुं सम्पद दानायनि बिबानखौ रुजुनबोदोंमोन। नाथाय समा रावखौबो नेया होननाय बादि सम आरो बैसो बारलांनायजों लोगोसे दिनै बिथां डक्टर रनजित कुमार नार्जारिया बेंटल फरायसालिमानिफ्राय आजिरा मोनो। मोनसे समाव आं बे बेंटल कलेजावनो फोरोंगिरिमोन। समनि गिदिंनायाव बेंटल कलेजखौ नागारनानै आं बेंटल कलेजनिफ्राय जागारना थांदोंमोन। नाथाय दिनै आरो बेंटल कलेजाव आं जेबो गभर्निं बडिनि आफादगिरि जानानै दिनै बे कलेजनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो हेफाजाब होनो मोनदों। बेखौ आं इसोरखौ हामबाय होनदों बेखिनि खाबुखौ आंनो होनायनि थाखाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों 30 बोसोर बेंटल कलेजखौ गायसननानै दिनैसिम मोजाङै जौगाहोना लाबोनानै बे बिदायनि समावहाय जों बिथांखौ बिदाय होनांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय मिथिंगानि दा धोरोम बे धोरोमनिफ्रायबो जों मालाबाबो एरखेनो हाया। मानसिहा मोनसे सम आरो सम थायो। बे सम बायदि गावनि खामानिखौ मावनांगौ जायो। जायनि थाखाय जोङो अनेस्टि आरो रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर बोनानै खामानिफोरखौ गावबा गाव बिबानफोरखौ जों मावबोगासिनो दङ आरो मावबाय थादों। बिथाङाबो बिदिनो 30 बोसोर मावलांदोंमोन आरो दिनैनि बेलायाव जों बिथांखौ रिटायार जानाय हिसाबै आजिरा लानाय सान हिसाबै जों बिथांखौ बिदाय होदों। दा जे गोलाव सम नैबे कलेजाव बिबान लानानै खामानि मावबाय जिबि आरो बिथांजों नि गेजेराव जे सोमोन्दो लाखिलायनानै नैबे ओनसोलनि जे कलेज बेखौ फोजौनायाव बेसेबां जाफुंसारदों होननानै? बहुत जाफुंसारदों। मानोना बङाइगावनिफ्राय दादगारि ओनसोलसिम बे प्राय 30 किल'मिटार जानथायनि गेजेराव जोंनो गंसे फरायसालिमानि गोनांथि जादोंमोन आरो बेखौनो हमदांनो हानानै बेंटल थुक्राझार रानिखाता गासैबो हालामनि जों निसिमानि मानसिफ्रा जथायै लोगो नांनानै बे फरायसालिमाखौ गायसननायनि थाखाय सावरायनायनि जाउनजों थांनाय 30 बोसोरनि सिगां बे फरायसालिमाखौ गायसनदोंमोन आरो बिथाङा बे समाव प्रिन्सिपाल हिसाबै मावबोबाय थादों। दिनै रिटायार जाबाय आरो आंबो थांनाय 4 बोसोर बे फरायसालिमानिनो गभर्निं बडिनि सासे चेयारमेन जानानै कलेज जौगानायजों लोगोसे खामानि मावनो मोननायनि थाखाय गोजोननाय मोनदों। रेसपन्सिबिलिटिया मानसि हिसाबै बयहाबो थायो। प्रिन्सिपाल हिसाबै बिथांनि जा बिबान रेसपन्सिबिलिटि बिथाङा बेखौ मावबोबाय। दा हाजिरा लानानै गाव मा डिसिसन लायो बे बिथांनि सायाव। दा जों मोजां आसा खालामदों जोंहा बिथांनिफ्राय गोबां सोलोंबावनो गोनां दंबावो। 60 बोसोर जादोंबाबो मानसिया 80 बोसोरसिम हारिनि जौगाथायनि थाखाय सार्भिस होनो हायो आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बिथाङा 30 बोसोरसो हेफाजाब होबोदों। जों फैगौ समफोरावबो गावनि जिउ थासेयाव मावलांबाय थागोन होननानै आसा खालामदों।